तामाम गरमलै माथो सानथाय जेरावबो थानो सुखुथारला गरम जाया मा जानो नोंसोरनो आसोलफोरा बिफां दानफायग्राफोरा देखो आंहासो दाय जालायबाय आंनि फांसे फांनै दानफायनाया माबा गरम जाहोगोन आरो हा नों फांसे गुबुना फांनै बेलेगा फांबा हा बिदिनोथ' जोबलांगासिनो ना बिफांफोरा बिदियावनो गरम जाया मा जानो नङालै बुस्थुआ माबाया बे साननि सलथाया एसे लावबायदांलै नङाब्ला बे साना बुहुम फारसे एसे मानबायबोगासिनो खोमा बेखायनो गरमा बारा जादों बुरबक बारा फरायै मानसिना बेखायनो जानला मेला खोथा बुंलाबायो नोंखौ एसे ग्लबेल वार्मिंनि बागै पलिसिनि बागै इनभाइरनमेन्ट प्रटेक्शननि बागै एसे बुजायनांगोन होनब्लासो मिथिगोन नोङो बे लेखा गोरों गोरोंफोरालाय माथो फरायग्लाबनायफोरालाय माथो गावसोरनि बिफां दानफायना होनो गावसोरनि बिफां दानफायो माथो होनबालाय बेखायनोथ' ब्रा बेनोथ' प्रब्लेमा बेखायनो फांसे बिफां दानफायबा 10 दाल बिफां गायनांगौनो ओइ कनजिता फिसायफोर मा कनजिता फिसाय होनदोंला नोंसोरखौ कनजिता फिसाय जानला मेनला बुंना दे सोर कनजिता बेलाय ओइ जाम्बाफोर नोंसोर ससियेल मिडियायाव नुवा होनबा मालाय कनजिता होननाया भाइराल जानानै एक्ट्रेस जालायलांबाय भाइराल जानानै फेमास जालायलांबाय भाइराल जानानै सेलिब्रिटि जालायलांबाय इउटुब ब्लुटुथ माबा टुब इन्सटाग्राम माबा टुब फेसबुक खुलिनानै माबा जालायलांबाय फेमास जालायलांबाय थ' जोंहालाय बेजोंलाय मा फारागा बेनो नोंसोर दाबो बिराद जाम्बा ससियेल मिडियायाव फैसा रग' रग' आरजिनायनि गोदान तारिखा दाबो रोङाखै नोंसोरो हेलो गाइस नोंथांमोननि सेराव आं लाबोदों मोनसे भारतनि मोस्ट ट्रास्टेड गेमिं प्लेटफर्म बेनो जादों मस्ट प्ले दा बेयो मोनसे थान्दैथि खालामजानाय बेंगली सुपारस्टार्स कौसानी मुखार्जी बादियानो थ' दा मस्ट प्लेयाव रेजिस्टार खालामहैदो आरो 500 रांनि फ्रि बोनास ला गेले गोरलैनो आरो देरहानायखौ गोरलैनो दिहुन फन पे गुगल पे एबा बेंक ट्रेन्सफार बाहायनानै मस्ट प्लेयाव गोरलैनो जमा खालाम बे थारैनो गोख्रै आरो रैखाथि गोनां मस्ट प्लेयाव साइन खालामहै प्रमोशन सेक्सनाव थां आरो 100% बरायनाय बोनासनि थाखाय प्रम' कोड केपिटेल SPIN बाहाय मस्ट प्ले एपखौ डाउनलड खालाम आरो 200 मोन आरोबाव 200 नि थाखाय फेसबुकआव रिभिउ हगारना हो आरो गासै 400 आरजि मस्ट प्लेजों सोमोन्दो गोनां सोद्रोमा जा आरो 50% कमिसन आरजिनो दिनै गिदिर आरजिनो जागायजेन दायो लिंकनि गेजेरजों रेबथुमफोराव रेबथुम आरो मस्ट प्लेयाव नोंथांनि 500 रांनि बोनासखौ दाबि खालाम दाबो रोङाखै नोंसोरो मा खालामनांगौ मबाइल गंसे मोजां लादो केमेरा हमदो ओमफ्राय जानला मेला बिदिनो बखिलाबायनानै सोरखौबा जावलाबायनानै फेसबुक इउटुबाव पस्ट होनानै रग' लाबाय थादो बिदि रायनाय जावनाय भिडिअफोरखौ जोंनि बर'फ्रा तामाम नायखायो आरो भिउस फैथाराबाबो नङाबा गावनो भाइराल जादो फेमास जादो होमबानो नोङो लोब लोब भिउस मोननानै फेमास जालांगोन आसोल आरो मिथिगौ ना भाइराल जाबासो नोंखौ स्टेजाव लेंहरबावोसो आसोल रेसपेक्ट होबावोसो आर'नाइजों बरायबावोसो बिदि बिदिन्थि दङ मिथिबाय आरो फेसबुक इउटुब खुलिनानै मान्थलि फैसा लाबाय थादो भाइराल जाबासो फेमास जायो माने बेनो कनसेप्टआ माबालै आं दाख्लै मोनसे भिडिअ हगारदोंमोनलै फेसबुकआव मटिभेसनेल ओमफ्राय सप्तासेयाव 7 मानसि नायनायाबोलै फाग्लासो बिदि मटिभेसन भिडिअखौ सापर्ट खालामो जोंनि बर'फ्रा नायबावनाय नङा बबेनि अस्ताद अभार स्मार्ट फैद्रि होनना बखिबावोसो मोजां भिडिअखौ शेयारथ' खालामनो लाजिखागोन कमेन्टबो होनाय नङा लाइकबो होनाय नङा गाज्रि भाइराल भिडिअखौ बाबा कमेन्टआव मिसाखौनो जावफ्लालायगोन रायफ्लालायगोन लाइकबो होलायगोन ओमफ्राय शेयारबो खालामबावगोन होमबा सानबैसे राय मानसिफोरखौ कन्टेन्ट खालामबाय थागोन जाम्बा रायनाया जोबलायबाथाय दखानाव थांनायफोरखौबो देखाय जानायखौबो देखाय लोंनायखौबो देखाय दुगैनायखौबो देखाय खिनाय हासुनाय उन्दुनायखौ उन्दुनाय माने देखायबावोसो सोरबा आरो बेखौ बानायखांबा सोरबा भाइराल जालायसिगोन बिनि सायाव भिडिअ बानायलायदो बिदिनो फैबाय थागोन थांबाय थागोन थ' होनब्ला आंबो इउटुबार जासिगोन गस्ला बेलेग दख'ले नोंना सानबायदिनो बयाबो बेलेग नुदो नोंखो मा बयाखि बेलेग नुदो जालायखोलै मेन्टे आंथ' गस्लाल' गाननाय बायदि नुबाय नोंखौ सिङाव लांथं बायदिसो मोनबाय आङो नोंनाबाथाय जाद्राया थांगाहरगै ओइ आसोलफोर मानो लेंहरदोंब्रा आंखौलाय माबालै जिरायग्रोलाय मोनसे इम्पर्टेन्ट खोथा जाहैबायना मा बुस्थुआव माबायाव भिडिअ भिउसानो फैथारला जादों माथो आंना मा जागोनलै इउटुबार जागोन साननाया जाम्बा बेखौनो सिन्था खालामबाय आं दंना नोंनो इउटुबार जानो हागौमोन इदिबालाय मुवानिबा फन भिडिअ फैदो कन्टेन्ट बानायनो गैयाबा कन्ट्रभार्सियेल भिडिअ लाबोलायदोब्रा एबार माने
माने नोंसोर इउटुबारफोरजों इउटुबार रायलायनानै नांलाय फालायदोब्रा नांलाय फालायदो मिसाखौनो सोरबा एगारना लालायदो ओमफ्राय जावलायदो दोखो दोखो नांलायदो बिदिनो फेसबुक इन्सटाग्राम बायदिसिनाफोराव ट्रेन्डिं जालायसिगोन कन्टेन्टबो मोनबाय भिउसबो मोनबाय फैसाबो मोनबाय माने नांलाय फालायनांगौ आरो ना इउटुबारजों इउटुबार ओमफ्राय माखौ लानानै नांलायगोन जेनेबा आरे बेखौबो आं खोथालायनांगौ आरो जेनेबा माबा मोनसे आइडिया बानायदोब्रा ओमफ्राय प्लेनिं खालामनानै बिदिनो नांलाय फालायदो एगारनानै बिदिनो जालांगोन आरो नै जेम्स आदाजोंनो रायलायहरनि र' होमबा आङो मा होनो फन हरगोन नालै नांदो र' हेलौ मा आदा जेम्सनाव नांदो ना माबालै आं सामथाय बुंदोंमोन आदा बै दुब्लि बारियाव थानाय स्टाफफोरा सामथाय नङालै आदा आं मानसिसो ए नंगौ ओमफ्राय मामोन बुंलाय मा बाथ्रा माबालै आदा जों एसे कन्टेन्ट मोनथाराखैमोन भिडिअ होनो बेखायनो नोंनि एक्स गार्लफ्रेन्ड गेमस्रिजों एसे गेमस्रिखौ एसे एरखांलायदोब्रा एसे एदाव हरलायदो होमबाना भिडिअ बानायनो मोनलायगोन जोङो मिथिबाय ट्रेन्डिं फैनायनि माने मा जानला मेला गोदाव सोराव खोथा बुंलाबायब्रा नोंसोरलाय होमबालाय सानैजों नांलायफ्लानोसै ओमफ्राय कन्टेन्ट दिहुननोसै बुरबक एम ए पास माबे साबजेक्टनि गियान दं नोंनावलाय आदा जेम्स नों बुंदोंमोन ना गोसो थोनाय गैयाब्लाबो गोथाव गोथाव जानानै दुनियाखौ बेरायनो हायो होननानै बुंदोंमोन ना ओमफ्राय आंनाव दा फैसा गैयाना ओमफ्राय माबोरै बेरायनो हायो फैसा गैयालासिनो एसे टिप्स हरलाय नोंसोरखौ सामब्राम होनोबा माथो होनगोन देलाय नोंसोरखौ सामब्राम होनोबा मा होनगोन नोंसोरखौ आंनि हिन्जावा डक्टरेट सासे प्रफेसार आं बिदि रायलायनानै सोलाबा नोंसोरजों बुरबक एम ए पास होनजाहरबाय एनिथिं एमजिनावनो फन खालाम होनबालाय बिहाबो मालाय प्रिटिजों एसे गन्डगल जानानै एसे माबायाव दंखायो खोमा एग्रा हरनानै दा रायजा हरलाबायनो हे दे इउटुबारफोरा रखमसो नांलायफ्लानानै भिडिअ बानायो नामालै माथो जाबाय रेडि दे बुंदोल' होखानाय दं हाय गाइस आं दिनै नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय आं दिनै गावखौनो जोबोर लाजिनाय मोन्दों दुखु मोन्दों मानो होनब्ला जोंनि बर'फोरा दिनै माबायदि भिडिअखौ सापर्ट खालामो माबायदि भिडिअखौ नायो जानला मेला ओंथि गैयै भिडिअफोरखौ दिनै सापर्ट खालामगासिनो नाथाय जोंफोरबायदि मोजां मोजां भिडिअ बानायग्राखौ रावबो नाया दिनै कनस्टामोन बायदि भिडिअ होग्राफोरखौसो जेबो ओंथि गैयैफोरखौसो नायो आं दुखु मोन्दों जोबोर मा जाजोबखो जोंनि बर'फोरा बबे लामाजों आब्रां जाब्रां भिडिअ बानायनाय बायदिसिना भाइरेल बायदिसिना ओंथि गैयै भिडिअफोरा जोंनि ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं बेनोसै नामा मालाबा सोरबा एनिथिं एमजिनि हौवा हिन्जाव दावरावनो मालाबा सोरबा थास' बिबार माबा बिबारनो माबा सोरबा कनजितानो बिदिनो गोदाव सोराव दावरावफोरजोंनो जोंनि ससियेल मिडिया बिदिनो जों मा सोलोंखो जों मा सोलोंगासिनो एसे गोरा गोरा बुंब्रा रागा जानानै मा नुनालाय मा थियाटारनि बायदि बुंनाय बायदि जाखो लेवरा नों मानो गेजेराव बुंथिना होनाय कुसुंग्रा ससे जाखानाय एसे गोरा गोरायै हब्रायै बुंब्रा रागा जानानै होनबासो भिउस मोनगोन आं दा बुंलांनानै लासै लासैनो रागा गोसा जालाङोमोन ना फार्स्टनिफ्रायनो रागा जाखायो नामा सोरबा दानलाय नाङा दे सामथाय इदिटिंआव दाननो हागोन नों बुंलांबायल' था नोंसोरनि थाखायनो सानैसो मोजां कन्टेन्ट क्रियेटरफोराबो सापर्ट मोनैनि डिमटिभेट जालांबाय बेसोराफोराबो सोंखोरायलायनाय नांलायनाय भिडिअ लाबोग्रासो जालायलांबाय जानला मेला एदावनाय जंखायनाय सोरबा हौवा हिन्जाव भाइरेल जानाय माबा माबिनो बेनो कन्टेन्ट नामा जों मा बे लामाजों बर'फोर इयुन जोलैनो जों मा फोरोंनो सानदों बिमा बिफा बिहाव बिखुनजो सनमान गैयै जाथारबाय सानैसो आइजोफोराबो फेसबुकनि विगी चेलेन्ज होसोनायावनो बोरै देखायबा भाइरेल जागोन बोरै खालामबा भिउस मोनगोन बेखौनो सिन्था खालामबाय थासै गथ' गथायफोरखौबो नायनो सम मोनै जालायलांबाय मालाय गुबुन जाथिफोरा दावगादों जोंनि बर'फोरखौ मिनिदों गुबुन जाथिया बेखौ नुनानै आं लाजिनाय मोन्दों साला आं गावखौनो लाजिनाय मोन्दों बिदिजों बोरै जानो दारमास माबासो बुंलाङामोन अहिरै एडिटिंआव काटि जोबलांगोन दे नों बुंलांबायल' दा मानो फरायनायाव गोसो होनो हो गथ'फोरखौ मबाइल बारा हगारना होनाङा नङाबा गरबा जागोन थास' बिबारनि भाइरेल जानायाव शेयार खालामग्राया आंबो होना मानो मा होनदों नोङो जेबो नङा दे बुंलांबाय थादो अहिरै नोंखौ होनदोलाय मोरलाया थास' बिबारनि भिडिअ भाइरेल जानाय समावबो नोंखौ शेयार खालामदोग्रा होनना बुंदोलै आनला मेनला नङा दे भिडिअ खालामफुनायाव मा बक्स हरलाबाय नोङो जेनेबा नोङो दे लागायफिनदो रायजोफोर बेफोर गोरोन्थिफोरा नों आंनि गासैनिबो नायग्राफोरनो शेयार खालामग्राफोरनो बेखायनो बेफोरबायदि भिडिअफोरखौ जेबो सापर्ट होनाङा बा बबेबा मिथिं गिदिराव लेक्सार होनाय बायदि मोनबाय लां रखरा जाबाय खोमालै जाबाय दे कन्टेन्ट मोनसेनो मोनबाय दा फेमास जासिगोन आसोलनो सानथाय थौदो होमबालाय थांसै